बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि बाखनाय जानाय जाथोंसै सोरगोआव आरो फिरथिमियाव। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेनो बरायदों। जोंनि बे चेनेलनि गेजेरजों जोङो गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ सोलोंगासिनो दङ, गोबां रोखोमनि बाइबेलनि बाथ्राफोरखौ नायगासिनो दङ। दिनै जों आरोबाव मोनसे गोदान टपिक लानानै जों सावरायगोन, गोदान टपिक लानानै जोङो रायज्लायगोन, जोङो नायगोन। बेनो जाहैबाय जोंनि सालायजों जानाय माखासे पापफोर। आङो 7टा बाथ्रा लानानै फैदों, 7टा पइन्ट लानानै फैदों। बे 7टा पइन्टनि गेजेरजों जोङो गोबां समाव मिस्टेक खालामो, गोरोन्थि खालामो आरो बे गोरोन्थि खालामनायनि गेजेरजों जोंहा सालायनि गेजेरजों गोबां पापफोर जायो, गोरोन्थिफोर जायो, जेखौ इसोरा हामजाया। दा बेफोर बाथ्राफोरखौनो दिनै जोङो नायगोन। अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावहाय नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन। बे जाबाय मा सालायजों जानाय पापफोरा मा बेफोर बाथ्राखौ नोंथाङा नायजोबोब्लासो गासैखौबो रोखा रोखायै मोनथिहैगोन। आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदान फैदोंब्ला नोंथाङा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन नोंथाङा इयुननि समाव आंनि आपल'ड खालामनाय भिडिअखौ इसोरनि बोसोनफोरखौ जेन मोनबाय थायो। आरो लोगोसेयैनो गासैबो भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथाङा सानोब्ला बे भिडिअनि फंफ्रोमबो बाथ्राफोरा मोजां, आंनो थाखाय गनायजाथावना जादों, आंनि थाखाय आशीर्बादनि बाथ्रा जादों होननानै नोंथाङा फोथायोब्ला आरो बेयो मोनफा इसोरनि बोसोन बाथ्रा होनना फोथायोब्ला नोंथां मोनसे प्लिज लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसेयैनो नोंथाङा सानोब्ला बेफोर गासै बाथ्राफोरा गुबुनफोरखौबो थुलुंगा होनो हागोन होननानै नोंथाङा शेयार खालामगोन, जेन गुबुनाबो बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों सोलोंनो हायो। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। सेथि सालायजों जानाय पाप, बेनो जाहैबाय अपमान खालामनाय आरो नंखाय बाखाय बाथ्रा बुंनाय। जुगलि अर निन्दा, स्लेन्डार एन्ड गसिप। गुबुनखौ अपमान खालामनाया, गुबुननि बिसय अपमाननि सोदोब बाथ्रा बुंनायफ्रा गुबुननिफ्राय माबा मोनसे बेसाद खावनानै लानायफोर बायदि जायो। मानोना जोङो बै सुबुंनि बिसय गाज्रि बै सुबुंनि बिसय, बै सुबुंनि मान सन्मानखौ सेनाय जायो। अपमान खालामनाय माने बिनि मान सन्मानफोरखौ सेनानै लानाय। दा बेवहाय इसोरा बेखौ मुगैयो। जोंनि खुगानिफ्राय, जोंनि सालायनिफ्राय जेब्ला जोङो गुबुननि थाखाय अपमाननि सोदोबफोर बाहायगोन, अपमान खालामगोन गुबुनखौ, आरो जोङो नंखाय बाखाय बाथ्राफोर बुंगोन, बेबायदिखौ इसोरा मुगैयो। बे बिसयाव इसोरनि बोसोना मा बुंदों जोङो नायदोनि। बेनो जाहैबाय जाकब 4:10। आंनि बिदा फंबायफोर, गावजों गाव दा निन्दिज्लाय। जायहा ख्रिस्टियान बिदा फंबायखौ निन्दियो एबा बिसार खालामो, बियो आयेनखौनो निन्दियो आरो आयेननि जेङा बिसार खालामो। नोङो आयेननि जेङा गोरोन्थि नायगिरबायोब्ला नोङो आयेनखौ मानिग्रा नंबावलिया, बिसार खालामग्रासो जाबाय। प्रेज द लर्ड। बेयाव मा बुंदों? आंनि बिदा फंबायफोर, गावजों गाव दा निन्दिज्लाय। डेट मिन्स गावजों गाव अपमान दा होज्लाय, गावजों गाव ठाट्टा दा होज्लाय, गावजों गाव दा मुगैज्लाय। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि सालायनिफ्राय बेबायदि सोदोबफोर ओंखारो जेरावहाय गुबुना गुबुननि बिसय ठाट्टा होनाय, निन्दिज्लायनाया सफैयो। दा बेखौ जिसु ख्रिस्ट'आ मुगैयो, बेखौ जों खालामनो मोना। सालायनि सेथि जानाय पापआ बेनो। आरोबाव जोङो मोनसे बोसोन नायबावनि। बोसोन बिजाब 2:8। साना हौवा बुंनाय बाथ्राया थुंग्रि बादि बौवो, नाथाय गियानिनि बाथ्राया फाहामनो हायो। दे अब्ला प्रियफोर, साबधान जागोन नोंनि खुगानिफ्राय जेन गुबुननि अपमाननि थाखाय, निन्दिनायनि थाखाय बाथ्रा दा ओंखारथों। दे दानाब्ला जोङो नैथि खुगानिफ्राय जानाय पापखौ नायदोनि। बेनो जाहैबाय नंखाय बुंनाय, झुट बोलना, लाइं। नंखाय बुंनाया सैथोखौ दोनखोमानाय जायो। नंखाय बुंनाया सैथोखौ गैया खालामो। नंखाय बुंनाया अराय सैथोखौ खोमानानै होयो। बेयावखायनो इसोरा बेखौ मुगैयो। मानोना इसोरा गावनो सैथो, इसोरनियाव नंखाया गैया, इसोरनियाव गोरोन्थिया गैया। दा बेयावखाय इसोरा बेखौ मुगैयो। जोंनि खुगानिफ्राय जेब्ला जोङो नंखाय बुङो, जोंनि खुगानिफ्राय जेब्ला जोङो नंखाय सोदोबफोरखौ बाहायो, थगायो, अब्लाना इसोरा बेखौ मुगैयो। इसोरनि बोसोना बे बिसयाव ओरैहाय बुंदों। एफिसुस 4:22। बेनिखायनो सोलायनायखौ गारनानै साफ्रोमबो गावनि लोगो फोथायग्राफोरजों नंगौखौल' बुंदो, मानोना जों बयबो ख्रिस्ट'नि मोदोमनि अंगफोर जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, बेयावहाय बर' रावाव ओरैहाय बुंदों। बेनिखायनो सोलायनायखौ गारनानै होननानै बुंदों। सोलायनायखौ गारनानै होननाय लोगो लोगोनो बेयो मा जाहैबाय? नंखायखौ गारनानै सैथो बाथ्राखौ बुंनो सोलोंदो एबा बुंदो होननानै बुंदों। दा बेवहाय बे बाथ्राखौ मोजांसिन बुजिनो थाखाय नोंथांमोननो एसामिस आरो हिन्दी बाइबेल सिरिखौ आं फरायना होनो हास्थायदों। हे আপোনালোকে মিছা এৰি, অসমীয়াयाव মিছা এৰি होननानै बुंखादों। प्रतिजने निज निज उसर सुबुरियायै हेते सत्य आलप करब, सैथोखौ सावराय होननानै बुंदों। आरो हिन्दी रावाव
इस कारण झूठ बोलना छोड़कर, इस कारण झूठ बोलना छोड़कर। हिंदी रावआवथ' स्पष्ट ओंखारदों जे नंखाय बाथ्रा बुंनायखौ नागार होननानै। हर एक अपने पड़ोसी से सच बोले, हर एक पड़ोसी से सच बोले होननानै बुंखाबाय, क्योंकि हम आपस में एक दूसरे के अंग है। सोरबा सासे सुबुंनि नंखाय बाथ्रा बुंनाया सोरनिबा नखरखौ सिफायनानै होनो हागौ, सोरनिबा नखरखौ बरबाद खालामनानै होनो हागौ, कमप्लिट नष्ट खालामना होनो हागौ, जिउखौ नष्ट खालामनानै होनो हागौ। दा बेयावखायनो जेब्ला जोङो नंखाय बुङो, नंखाय बुंग्रा साफ्रोमबो नोरोगाव थांनो गोनां जागोन। साधारन पाप नङा, पापा साधारन गैया, बयबो सिरियासथार, गासैबो पापा सिरियास। बेयावखाय नंखाय बुङोब्ला जोङो नोरोगाव थांनो गोनां जागोन, जिखौ नुजाहोजानाय 27:8 स्पष्टयै बुंदों। नाथाय गिख'फोर, फोथायिफोर, आन्दाय होग्राफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, मोन्थोर रायग्राफोर, मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलायग्राफोरनि होनदों, सोलायग्राफोर माने नंखाय बुंग्राफोरनि जायगा जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन, बेनो नैथि थैनाया। प्रियफोर मोनथिबायना? जों जुदि नंखाय बुङोब्ला जों साफ्रोमबो नोरोगनि अराव थांनो गोनां जागोन। दे अब्ला जोङो थामथि बाथ्राखौ नायदोनि, सालायजों जानाय पाप। बेनो जाहैबाय लाजि फोनांनाय, अपमानित करना, इनसाल्टिं आदार्स। जोंनि खुगानिफ्राय जेब्ला गुबुननि लागै इनसाल्टिं वर्ड ओंखारो, गुबुनखौ लाजि फोनांनाय सोदोब ओंखारो, बेखौबो जिसु ख्रिस्ट'आ मोजां मोना। मानोना जोंनि गुबुनखौ नेवसिनाय, जोंनि गुबुनखौ लाजि फोनांनाय सोदोबनि गेजेरजों बै मानसिया गोबां दुखु मोननो गोनां जायो। बै मानसिनि जौगानाय, बै मानसिनि मोजां खामानि मावनाय, बेफोरबायदिखौ नारसोमनानै दोननाय जायो, बेखौ नासयनाय जायो, बिनि गासैखौबो लाजि फोनांनाय जायो। बे लाजि फोनांनायखौ जिसु ख्रिस्ट'आ मोजां मोना। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुङो, एफिसुसारि 4:29, नोंसोरो गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायालाबानो नांगौ बादि गुबुनखौ दिखांनो हाथाव बाथ्राफोरखौल' बाहायदो, अब्लानिया नोंनि बुंनायखौ जाया खोनासंगोन बिसोरहा गाहाम जागोन। प्रियफोर नुनो मोनबायना इसोरनि बोसोना मासे स्पष्टयै बुंदों। जोंनि खुगानिफ्राय जिथु ओंखारनाय सोदोबफोर गुबुनखौ नेवसिनायनि थाखाय, इनसाल्टिं खालामनाय, लाजि फोनांनायनि थाखाय जानो नाङा, नाथाय गुबुनखौ दिखांनो हानायनि थाखायसो जानांगौ, गुबुनखौ अरायबो बाख्नायनायनि थाखायसो जानांगौ जोंनि सोदोब, जोंनि सालायनिफ्राय ओंखारनाय जिथु सोदोबफोर। दा बेयावहाय इसोरा बेखौ मुगैयो जेब्ला जोङो जोंनि खुगानिफ्राय, जोंनि सालायनिफ्राय गुबुननि थाखाय इनसाल्टिं वर्ड बाहायगोन, बेखौ जिसु ख्रिस्ट'आ गाज्रि मोनो। आरो बे बिसयाव माथायाव ओरैहाय बुंबावदों, माथाइनि 5:22, नाथाय आङो नोंसोरखौ बुङो, जाया बिदा फंबायफोरनि सायाव राग जोंगोन, बियो बिसार खालामनानै दाय गोनां खालामजागोन, आरो जाया गावनि फंबायखौ नों उदायि होनगोन, बियो सानसुमैगिरिफोरनियाव लाबोनानै बिसार खालामजागोन, आरो जाया गावनि फंबायखौ गियान गैयै होननानै रायगोन, बियो नोरोगाव गारसनजानायनि गिनांगौआव थागोन। प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ गासै बुहुमखौनो अनो, बुहुमनि गासै सुबुंफोरानो जिसु ख्रिस्ट'नि परियाल, खुरमा बाहागो गोनजा। अब्ला जों जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायफोरनि थाखाय बयबो खुरमा बाहागो गोनजा। दा जों जुदि खुरमा बाहागोखौ जोङो उदायि होननानै बुङोब्ला, जोङो जाम्बा होननानै बुङोब्ला, गियान गैयै होननानै बुङोब्ला, जोङो मा जागोन होननानै बुंदों, बियो नोरोगाव गारजानायनि गिनांगौआव थागोन होननानै रोखायै बुंदों। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो इनसाल्टिं वर्ड खालामनायखौ नागारनांगौ। फैदो दानाब्ला जोङो ब्रैथियाव थांदोनि, बेनो जाहैबाय रागाजों बुंफबनाय सोदोब, गुस्सा भरी भाषा, एंगार एन्ड हार्श वर्ड्स। रागाजों बुंफबनानै थानाय सोदोब एबा रागाजों बुंनाय सोदोबफोरा गुबुनफोरखौ गोबां दुखु मोनहोनो हायो, गुबुनफोरखौ गोबां जेंनायाव खोख्लैनो हायो। दा बेयावहाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बुंदों, जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ परामर्श होदों दि जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय सोदोबफोरा अरायबो गुरै जानांगौ, गोदै जानांगौ, नम्र जानांगौ। जिसु ख्रिस्ट'आ बेखौसो जोंखौ फोरोंदों। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुङो, कलसियारि 3:8, नाथाय दा नोंसोरो राग जोंनाय, लुबैनाय आरो नायनो बाज्लायनायखौ नागारथारदो। रायनानै लाजि फोनांनाय, गाज्रि बाथ्रा रायनाय नोंसोरनि खुगानिफ्राय ओंखारनो नाङा। प्रेज द लर्ड। बोसोन बिजाब 15:6, गुरैयै बुंफिननाया रागखौ जिमाय होयो, अन्थाइ गोरायै बुंनाया फोजोंसिनोसो। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, बेयावहाय जोङो जोंनि खुगानिफ्राय अरायबो गुरै रावखौ बुंनो जोङो सोलोंनांगोन। जों जुदि रागा जोंनानै जोङो गोरा सोदोबफोर बाहायदोंब्ला जों पाप मावगासिनो दङ। दे अब्ला जोङो बेखौबो सोलायनि। दे दानाब्ला जोङो फैदो बाथि सालायजों जानाय पाप। बेनो जाहैबाय इसोरनि मुंखौ नंखाय बाखायै लानाय। गोबां फोथायारिफोर दङ, गोबां सुबुंफोर दङ जायफोरा इसोरनि मुंखौ नंखाय बाखायै लानानै
दङ इसोरनि मुंखौ नंखाय बाखाय खामानिफोराव बाहायो इसोरनि मुंखौ लानानै सोरबाया नंखाय बुंदों इसोरनि मुंखौ लानानै सोरबाया गाज्रि खामानि मावदों बेबायदिहै इसोरनि मुंखौ नंखाय बाखाय बाहायदों बे बिसयाव इसोरनि बोसोना एरैहाय बुङो ओंखारलांनाय 20:7 नोंसोरनि फोरबो इसोरनि नामखौ नंखाय बाखाय दाला मानोना जाया बिनि नामखौ नंखाय बाखाय लागोन बियो बिखौ साजाय होगोन बेखौ खोनासंनायनि उनावबो बेयाव माबाफोर बुजिबावनो आद्रा थाबावदों ने आं सान्दों रावहाबो बेबायदि आद्रा थायाखै अनजाग्रा प्रियफोर इसोरनि मुंखौ नंखाय बाखाय जोङो जोंनि सालायाव दा बाहाय बेखौ साबधान जागोन आरोबाव इसोरनि बोसोन फरायनो हास्थायदों माथाइनि 6:9 नोंसोरो बेबायदि आरज खालामदो अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि गोथार मुङा मान गोनां जाथों जों बेबायदिसो इसोरनि मुंखौ लानांगौ अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि गोथार मुङा मान गोनां जाथों नोंनि मुङा बाख्नाय जाथों नोंनि रायजोआ फैथों जै जैकार जाथों बेफोरखौसो जोङो मुं लानांगौ देवब्ला प्रियफोर जोङो दानाबा थांदोनि 6थि जेराव सालायजों जानाय फाफ बेनो जाहैबाय थगायनाय सोदोब डिसिपसन धोखा देना रावनि गेजेरजों एबा सोदोबनि गेजेरजों गुबुनखौ थगायनाया महापाप जायो मानोना बेखौ बेयावहाय सैथोखौ दोनखोमानाय जायो बेखौ जिसु ख्रिस्ट'आ गाज्रि मोनो बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुङो बोसोन बिजाब 12:22 नंखाय रायग्राफोरखौ फोरबोआ मुगैयो नाथाय जायफ्रा गावसोरनि बाथ्राफोरखौ लाखियो बिसोरखौ हामजायो इसोरनि बोसोना स्पष्टयै बुंदों नंखाय रायग्राफोरखौ फोरबोआ मुगैयो होननानै दे दानाब्ला जोङो जोबथा नम्बराव फैदोनि बेनो जाहैबाय 7थि आरो बेनो जाहैबाय गाज्रि राव बाहायनाय एबा गाज्रि सोदोबफोर बाहायनाय अश्लील भाषा अबसेन्स एन्ड vulgar language गोबां फोथायारिफोर दङ गावनि खुगानिफ्राय गोबां गाज्रि रावफोर जि सोदोबफोरखौ बाहायनाङा बेबायदि सोदोबफोरखौ बाहायो आरो गोबां दुगायै गावखौ दिन्थियो नाथाय हयथ' बै मानसिया जायफ्रा बेबायदि गाज्रि सोदोबफोर बाहायदों गाज्रि रावफोर बाहायदों बिथांमोना सानदों जों मोजां बाहायगासिनो दङ होननानै नाथाय गोबांनि नोजोराव बिसोरो गाज्रिखौ बाहायदों गोबांनि नोजोराव नुनो मोनदों जे बियो गावनि केरेक्टार गावनि आखल आखु गाव जे सासे गाज्रिया सिङाव दं बेखौसो दिन्थिनाय जादों बेखौसो दिन्थिनाय जायो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ परामर्श होदों जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ फोरोंदों जे जोंनिफ्राय ओंखारनाय जिथु सोदोब जानांगौ बे सोदोबफोरा गुरै नम्र दद्र जानांगौ आरो गुबुननि बोर होनाय जानांगौ जोंनिफ्राय गाज्रि सोदोब ओंखारनाय बेखौ नङा इसोरा बेखौ गाज्रि मोनो जुदि जोंनि खुगानिफ्राय जुदि गाज्रि सोदोबफोर ओंखारदोंब्ला गुबुननि हानि कारननि थाखाय ओंखारदोंब्ला गुबुनखौ नेवसिनाय गुबुननि थाखाय गाज्रि जादोंब्ला बियो गाज्रि प्रियफोर बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुङो बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुङो इफिसुसारि 5:4 लाजिथावथाव एबा खोनासंथावि बाथ्रा एबा गाज्रि जंखायनायनि बाथ्राफोर नोंसोरो दाबाहाय मानोना बेफोरबादि बाथ्राखौ बुंनो नोंसोरो समाया बेफोरबादि बाथ्राखौ बाहायालाबानो नोंसोरो इसोरखौसो बाख्नायनो नांगौ प्रेज द लर्ड जाग्रा प्रियफोर बेयाव माबा बुजिनांगौ बाथ्रा आद्रा दंबावो आं सान्दों गैलिया जोंनिफ्राय जि खुगानिफ्राय गाज्रि रावफोर ओंखारो खोनासंथावि रावफोर ओंखारो बेफोर गासैखौबो जुदि सोरबा बुङोब्ला फोथायारिफोरा बुंदोंब्ला बेखौ नागारनांगौ अनजाग्रा प्रियफोर बेफोरनो जाबाय गासै 7टा बाथ्राफोरमोन जेराव जोंनि खुगायाव जाबाय थायो गोबां फोथायारिफोरनि खुगाफोराव बेफोर फैबाय थायो दा बेयावहाय बेफोरबायदिनिफ्राय साबधान जानानै थागोन मानोना जोबनाय बोथोराव नोंथांनि खुगानि बुंनाय सोदोबफोरनि थाखाय नोंथाङा जाजमेन्टआव गसंनो गोनां जागोन नोंथाङा इसोरनि खाथियाव हिसाब होनांगोन बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुङो माथाइ 12:32 नाथाय आङो नोंसोरनो रायथियो साफ्रोमबो मानसिया साबधानै बुङि गावनि फंफ्रोमबो बाथ्रानि थाखाय बिसारनि सानाव हिसाब होनांगोन प्रेज द लर्ड अनजाग्रा प्रियफोर जों मोनथिनो मोनबायना जोंनि बुंनाय सोदोबनि थाखाय जोङो बिसारनि सानाव गसंनांगोन दा बेयावहाय जों साबधान जागोन जि सालायनि गेजेरजों जोंहा गोबां पाप जायो सालायनि गेजेरजों गोरोन्थिफोर जायो जिखौ इसोरा गाहाम मोना जिखौ जिसु ख्रिस्ट'आ गाहाम मोना बेबायदि बाथ्राफोरखौ जोंनि सालायनिफ्राय दा ओंखारहो देवब्ला प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों बाथ्राफोरखौ बुजिनो हादों आरो लोगोसेयैनो बेफोर बाइबेल सिरिफोरखौ होनायनि गेजेरजों नोंथांमोना नायनायनि गेजेरजों आरो नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन जे नोंथांमोना बाथ्राखौ मोजांनिख्रुइ मोजांसिन बुजिनो हायो इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह बयहाबो सुख सान्ति जाथोंसै होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ